गिबि गिबियाव आं आगोलै खुलुमग्रोनाय थाबाय। जोंनि बे दिनैनि बे गोथार समबार साननि फुंबिलि हाबाफारिनिफ्राय जों मथा-मथि 7 रिंगानिफ्राय फुंबिलि 7 रिंगानिफ्राय जों जागायजेनदों। जोंनि नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 36थि बोसोरसालिया जथुम्मानि हाबाफारिखौ लानानै दिनै जों जागायजेनबाय। ओरैनो मैयानिफ्राय दङ, मैया 19 तारिख 2 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगानिफ्राय मैया थारमाने जों बे माखासे बादाफोरखौ बेखेवनाय हाबाफारि दङ, जों बेखौ मैयानो बेखेवजोबना लाबाय। लानायनि उनाव दिनै जों नैथि खोलोबनि जिहेतु हाबाफारि, सेथि हाबाफारि, जोंहा सेथि हाबाफारियाव फुंबिलि 7 रिंगानिफ्राय जोंहा हाबाफारि दङ। जों बे हाबाफारिखौ जों जागायगासिनो आरो जागायनायनि जों आवगायलांगासिनो बेबायदिनो आरो जालांबाय थादों। गिबियाव जोंहा दङ फिरफिला माबानाय बिरहोनाय, बिनि उनाव जोङो जोंहा गोसोथि बावनाय, मुंख्लं बावनाय बेनि हाबाफारि दङ, बेबो जोबलांबाय। दा बिनि उनाव दङ जोंहा आर'जनि हाबाफारि, बे आर'जनि हाबाफारियाबो जोंहा जोबना थांबाय, दा जोबलांबाय। दा जोबनायनि गेजेराव जों बेखिनि हाबाफारिखौ आलो गोजोनै जों मावफुंलांनो हादों। निस्सय आफा बोराइ बाथौनि अननाय होननानै बुंनांगोन बेखौ, आरो निस्सय आफा बोराइ बाथौआ जोंखौ अनबाय थागोन आरो बिदि जोंहा प्रग्रामा जों आलो गोजोनै आरो सोलिलांबाय थागोन आरो सालायलांबाय थानो थाखाय जों बेयाव नाजालांबाय थादों। दा बिनि थाखायनो दा आरो जोंहा दंबावो एबार नैथि जिहेतु जोंहा हाबाफारि, बे हाबाफारियाव जोंहा दङ जोंहा थान्दै मेल जिहेतु सावरायनाय, बे हाबाफारिया दा जागोन। 1 रिंगानिफ्राय जों हाबाफारिखौ लादों, दा बेखौ जों जागायगोन। जागायनायनि उनावहा जों बेयावबो गोबां जोंहा धोरोमनि माखासे बाथ्रा जों सावरायलांगोन। जोंहा गोबां धोरोमनि बाथ्रा सावरायनो गोनां दङ आरो धोरोमनि बाथ्राजों लोगोसे जोंहा माखासे डेभेलपमेन्टनि जिहेतु हाबाफारि, जों बेखौबो जों सावरायनायनि जोंहा गोबां जों खाबु लादों बे जिहेतु थान्दै मेलाव। दा बेयावहा जों सावरायलायनाय जागोन दा आरो बिनि गेजेराव जोंहा मोनाबिलियाव आरोबाव प्रग्राम दंबावो जोंनि जिहेतु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि, बेयावहा माखासे धोरोमनि बाथ्रा बेयाव सोंनाय फिननाय जागोन। जोंनि बाथौ धोरोमा माबायदि रोखोम, माबायदि जाबोनाय आरो फार्स्टनिफ्राय आरो बेसेसो बोसोरनिफ्रायनो जेनेबा बाथौ धोरोमा दङ आरो बे दंबोबाय थायो आरो दासिमबो थाबाय थागोन, बेखौ जों बयबो आसा फारियो आरो बेबायदि रखम जोंहा सोंनाय फिननाय माखासे दङ। दा मोनानि जिहेतु प्रग्राम, बे मोनानि प्रग्रामावबो जोंहा बे जोंथ' ओरैनो जोंनि जिहेतु बियाबा 24 खान गामि, जोंनि बियाबा जोंनि नलबारि बियाब 24 खान गामि दङ। बे 24 खान गामिखौ लानानै जों गोबां दिनै हाबाफारिखौ लानानै जों सावरायलांबाय थागोन आरो बेयावथ' गाबोन जिहेतु जोबथायावथ' जों मानसिखौथ' ओरैनो जोंनि आयदायै जोंनि बियाबनि जिहेतु हिसाबै खमसे खम 2000निफ्राय लानानै 2500 3000 बेबायदि मानसि जागोन आरो गाबोन दिनाव। बेयावहा जोबथा सावराय मेल दङ, गेवलां मेल, बे हाबाफारिखौ लानानै जोंहा गाबोन बेबायदि जोङो आरो नेक्स्ट बे जिहेतु जोबथा सावराय मेलनि आगोल जोंहा दौरिफोरनि माखासे जों बेखौबो लादों। बेखौ जाबाय गिबि खेब जों सावरायग्रोगोन दौरिफोरनिखौ 10 रिंगायाव जों बेखौ लादों, बेखौ जों सावरायगोन। सावरायनायनि बिनि उनावनो जोंहा जोबथा सावराय मेल जागोन आरो दा बेनो जों आरो मा होनना बुंबावनो आं बेखिनिखौ बाथ्राखौ बुंबाय। रायजोनिफ्रायथ' जों मा खावलायनो, जों रायजोफोरखौ जोबोद साबायखर बावनांगोन। जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाखौ जों मदद होफैबाय, जोंखौ जथेस्थ' जुक्ति होफैदों आरो बिथांमोनाबो जोंनि बाथौ धोरोमखौ सिबिनानै गोजोननाय मोनदों। दा बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ जथेस्थ' जों साबायखर बावगोन आरो गाबोन दिनै जों बेखिनि